Hello guys, ang Japak Gunda. Hello. Gunda. Hello friend, dia akan mencegah. Kalau pernah guys tunai dong lagi. Ulang welcome bayang yes video session moga sih aku yang pernah pernah saya baca nih ang mani ini sih aku udah main video karya sama nih yang saya sih nggak biar ang mau kacau mani kamu beli jangan pilih ya dan pernah kamu beli jangan pilih omprai mani hai saksi mancing Singapura orang ini sedang kamu harus naik bandung kan itu kon lawannya jadi kan kon mereka kan sini ini kamu beli ya kamu naik lawan saya juga lagi kayak gini ya lebih tengah kau itu misal नोंथांमोना टाइम लाइना टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना जाहैबाय खाथि रामपुर नोंथांमोना मेरला जायगायावनो नुबोखाबाय आरो बिथांखौ लामा सामा ओमफ्राय बाजार सकफ्राव गान खनथिंबायो ओमफ्राय दा बेहाय जों ओंखाम गोरलैयाव लाना फैदों बिथांखौ दिनै हरसेनि थाखाय नोंथाङा गान खनगोन जाय मोनसे जायगायाव खाथि खाथियाव मोननै आरो ओंखाम गोरलैया दा बेनिखायनो एसे इन्टारेस्ट जागोन साननानै दहाय बाजाराव लोगो मोननानै जों बिथांखौ दिखोनानै लानानै फैनाय जादों ओमफ्राय बिथांखौ गान खनगोन जानाय लोंनायजों जों गोजोनदों ओमफ्राय गाबोनाव मा जायो एसे फैसा खालामनो हायो ना हाया बेखौ नायनोसै नोंथांमोना नैबे ओंखाम गोरलै जानायखौ नायनो थाखाय ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नै नायदो सेंग्राफोर बिराद बुरजा दं उन्दै उन्ला दा बाहेरायाव दंबावो बायनानै एसे आवरायबावदोलाय खोनाबाय आदाया दसे खनखांनानै जिरायनानै दं जोंना खननानै थिनगासिनो दं माने एसे जिरायनो नागिरबाय मानसिया मेंनाय मोनबाय उन्दैफोर खारलु खाला खालामगासिनो नै ओरैथिंबो लोंलागासिनो Gajang berjernih negeri tanaya Gaurang gadinam tirai ओंखाम जाग्रा गायलां बस रायलागा ओंखाम जाग्राया नैबे सिख्ला सानैया बांसिन जाखागोन दा हा आयौ खोबलिलायबावो हाय नुदोरा हाय नुलाय नैबे बांसिन जागोन बियो जानायल'खा मानसिया ओरै आयौ डेन्जारखा बोरो ओंख्रिया माथो दाबो बिदिया ओंख्रि गैला मोना ओंख्रि रानबाय ओंख्रि नै लागाव अनलाजों माजों बिलाय अनलाजों बेदर जाबाय जाखावसिगोनसो
राजाखौ खासिगोन गानबो दामदों दावरावखा ओइ अनला रांग्राया आयौ सिख्लाया लाजिलायबावो हिनजावखा बारा बुरजा गैया उन्दैफ्रा खम जालांजोब्बाय गामियावनो ayo kaila do wala sa tunai loka kaila bujai sa bra oi ayo नै मोसाग्राफ्रा मालाय मोसागासिनो आरो जाय जाग्राफ्रा जागासिनो दं ओरै साइडआव बेफोरखौ जाहोग्रोबाय ओमफ्राय गिदिरफ्रा एसे लोंनाय जानाय खालामगासिनो दं नायदों जानानै जिगाबाव मा खालामहैदों आयु फाग्ला जा गोजां बोथोराव बिदि जिगाबाव थाया जायो फाग्लाबो नायै जाखाया मानसिफ्रा आयु ओंखाम गोरलैयाव मा खारा नों जाबा फाग्ला मोसानो गेलेबाय आं सिगारेट थुफ्लांबाय दोनै ओंखाम गोरलैयाव नायै जाखाया फाग्ला Ang dapat ngundang. Hello. Ngundang ngundang. Hello friend, hello dalam musik. Kalau pernah guys tunai dong. Kalam. Nah ya. Jangan juga. Jangan juga ya. Jangan juga baik. Jangan juga baik. Jangan juga nak ke hendak tidak. Udah ke sekarang juga. Jangan juga baik. Rau buhin apa dia? Jangan juga baik. Jangan ada isi apa tu juga tidak lawa. Terus baju mana? Baju mana?